नमस्कार खुलुमबाय आंनि उन्दै उन्दै बर' हारिनि फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जै हिन्द आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ आरो गावबा गावनि बिमा बिफाखौ मदद खालामदों बिमा बिफानि बाथ्राखौ खोथा लानानै खामानि मावगासिनो दं होननानै आं आसा खालामो आरो दिनैनि टपिकआ मा जोबोद डेन्जार आं बे टपिकखौ लाबोनो इसेबो गोसो गैयामोन अनज्लायनाया मा आरो मोजां मोनज्लायनाया मा माने अननाय सोदोबा आलादा मोजां मोनलायनाय सोदोबा आलादा नंगौना नङा बेनि सायाव आं बुंगोन आरो अननाया मा आरो मोजां मोननाया मा आं बे भिडिअखौ लाबोनायनि आगोलावनो फंसे खोथा बुंखानोसै आरो आंनि लोगोनिसो काहानि आंनि लोगो दा जादों आरो लेटेस्ट जागासिनो दङ सार्भिस मावो सासे हिन्जाव दं सानै गथ' दं बे हिन्जाव गथ' गथायखौ गारबाय मानि थाखाय गारखो मानि थाखाय गारनो गोनां जाखो आं बेनि थाखायसो बे भिडिअखौ माने अनज्लायनाया मा मोजां मोनलायनाया मा अनज्लायनाय मोजां मोनलायनाय माखौ बुङो होननानै आं बे भिडिअ लाबोदों आरो नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं सरि बिखाय गिबियावनो बे भिडिअआ ओरैबायदि मानसिनियाव नांगोन ओरैबायदि मानसिजों माने गोरोबगोन बे भिडिअआ आं नोंसोरखौ बुङाखै आंनि लोगोखौसो बुंदों होननानैसो साननानै लाबानो जाबाय आं सोरखौबा गाज्रि मोननानै बुङाखै आरो सोरखौबा थांखिनानै बुङाखै आं सोरखौबा इनडाइरेक्टलि बुङाखै आंनि लोगोनि काहानि थारबाय आं मायबा मोनसे बुङोब्लानो आंखौ माने गोबां मानसिया नांजायो आरो नों मानो बिदि बुंबाय थायो होननानै सरि आं रावखौबो बुङाखै आंनि लोगोनि काहानिखौ लानानैसो आङो मोजां मोनलायनाया मा आरो अनज्लायनाया मा बे टपिकखौ आं लानानै फैदों आरो आं फंसे बाथ्रा बुंखायो आरो सोरनिबा काहानि सैथो बाथ्राखौ लानानै आं भिडिअ बानायनो थाङोब्ला आं गासैबो बे दुनियानि मानसिजों आं गाज्रि मोनजागोन आं बेखौ मिथिखायो मानो होनोब्ला दिनैनि दिनाव सैथोआ सलिला सैथो बाथ्राजों नों थांनो गोनांब्ला हाजार हाजार लाख' माने साफार खालामनांगौ जायो आरो अब्लासो नों बे सैथोआ गोबावदोसो जै जायो सैथोआ सौ जै जाया दिनैनि दिनाव गासैबो मिथिगौ आंखौ आरो गासैबो मानसिया बेफोरबायदि भिडिअ लाबोनानै सोरखौबा बुजायनो थाङोब्ला आंखौ गाज्रि मोनजोबगोन आं बेखौ मिथिगौ अब्लाबो आङो सैथो बाथ्रा लानानै सानफ्रोमबो भिडिअ बानायगोन सैथोनि सायाव आं टपिक लानानै भिडिअ बानायगोन आं बेखौ नोंथांमोना गाज्रि मोननांगौ जेबो गैया आरो बे भिडिअनि गेजेराव आं सरि आंनिफ्राय सरिखा फार्स्टआवनो मानो होनब्ला आंनि लोगोनि काहानि खोनासंदो मोजां मोननाया मा अनज्लायनाया मा होनदोंना अनज्लायनाया मा आंनि लोगोआ सार्भिस मावो सासे हिन्जाव सानै गथ' दङ भाइ बे गथ' गथाय हिन्जावखौ गारबाय मानो गारनो गोनां जाखो आं रागा जोंदों दुखु मोनदों आं मानो गारनो गोनां जाखो नों दिनै नोंनि हिन्जावखौ अनोब्ला नोंनि गथ' गथायखौ अनोब्ला नों गुबुन सिख्लाजों माब्लाबाबो लाइन मारिनो थाङा नंगौना नङा कमेन्ट बक्सआव 100% कमेन्ट नों मानो लाइन मारिनो थाङा गुबुन सिख्लाजों आंनि हिन्जावा मिथिब्ला आंनि गथ' गथाय सानैया आंखौ मिथिब्ला गुबुनजों लाइन मारिनायखौ बेसेबां दुखु मोनगोन नों नोंनि हिन्जाव आरो गथ' गथायखौ अनोब्ला मोजां मोनोब्ला नों फार्स्टआवनो बेफोरबायदि सानगोन नों दुखुखौ सानगोन गाव नों मोजां मोनाब्ला नों अनाब्ला माब्लाबाबो नों बेफोरबायदि खोथाखौ साननाय नङा आरो नों अना आं बुंखायो नों अना नों अननायब्ला गुबुन सिख्लाजों लाइन मारिनाय लोगो लोगो नों गावखौ सानगौमोन बेबो बे सेंग्राया बे सिख्लाखौ गाज्रि खालामनासो लाइन मारिदोंमोन नाथाय बोरै गाब्र'यखो आं मिथिला गाज्रि खालामनानै लाइन मारिनानै गाज्रिजोंनो गाब्र'नानै दिनै मा जाखो आं बेनि काहानिखौ जेबो मिथिला नाथाय बेयो बेजों थानानै गावनि हिन्जाव गथ' गथायखौ गारनो गोनां जादों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा सासे सार्भिस मावलायनानै अब्ला नोंथ' गाब्र'नो लागा नङामोन ना नों अना आंनिफ्राय बेफोरबायदि आरो अनज्लायनायाव नों अनोमोनब्ला नों नोंनि लुबैनायखौ 100% कन्ट्रल खालामगोन नों नोंनि लुबैनायनि थाखायसो गाब्र'दों नों नोंनि गथ' सानैनि मोखांखौ नायनानै नोंनि हिन्जावनि मोखांखौ नायनानै नोङो बिसोरनो अननाय दङमोनब्ला नोंनि लुबैनायखौ नों 100% कन्ट्रल खालामगोन प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर आं बुंनाया नंगौना नङा नोंनियाव अननाय गैया बेखौ अननाय होनना बुङा बेखौ माब्लाबाबो अननाय आरो मोजां मोननाय होननानै बुङा अब्ला नोंसोर नायदो अननाय सोदोबा मोनसेल' अननाय अनज्लायनाय मोनसेल' सोदोबा बिमाया फिसाखौ अनो हौवा हिन्जाव अनज्लायनाय गोसो थोलायनाय अनज्लायनाय सेंग्रा सिख्ला अनज्लायनाय लोगोजों लोगो अनज्लायनाय नंना नङा सोदोबा मोनसेल' नाथाय बिसोरनि एंगोला आलादा आलादा बिमाया फिसाखौ माबायदि अनो नोंसोर मिथिखागौ मोनजायाबाबो गाव जायाबाबो फिसानो दोनो बिमाया बे एंगोला आलादा हौवा हिन्जावनि अनलायनायनि एंगोल आलादा गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्लानि अनलायनायनि एंगोल आलादा सोदोबा नाथाय मोनसेल' एंगोला आलादा आलादा लोगोजों लोगो आलादा नंगौना नङा अब्ला दिनै नायदो सोरबा मोजां मोनलायनायाव दा सेंग्रा सिख्लानाव फैलायनोसै आं सासे सेंग्रा आरो सिख्ला मोजां मोनलायो
बेयावबो 101% आं लिरनानै होनो हायो सोरबा सासे सानै सिख्लाया गावनि साक्सेसनि थाखायसो बयफ्रेन्डखौ गोसोथोयो नोंसोर गाज्रि मोनना बुंखादों गाव साक्सेस जाखांबा बे बयफ्रेन्डखौ 100% जोगारनो धान्दा लायो मिथिबाय बायदिसिना मायबा बेबि खालामनानैबाबो बे सिख्लाया नाथाय जेबो लस जाया मानो होनबा बे नोंखौ जोगारनो आगोलावनो गुबुन सेटिं खालामखायो बे लाखाबोबावो बे मानो बेफोरबायदि मोजां अनज्लायनायाव बे सेल्फिश बुस्थुखौ लाबोनाङा सेंग्राफोराबो सासे सानै दङ दा आं होनदों ना गाज्रि सिख्ला नुखानानै माने दंफाङा गोग्लैखानाय नालाय दाननो मोजां जायो होननानै थांदोंमोन बे नाथाय बेयाव गबहैबाय सेंग्राफोराबो साफा सानै दङ बिदि सेल्फिशनि थाखाय मोजां मोनो गावनि माने साक्सेसनि थाखाय मोजां मोनो सासे सानैयाल' 101% सिख्लाफोरखौ दं बुंखाबाय 101% 2% थारमाने सासे सानै सिख्लाया गावनि साक्सेसनि थाखाय मोजां मोनो साक्सेस जाखांबानो जोगारो बेयाव सेंग्राफोरा गोबां लुज जायो आरो बेफोरबायदियाव आं होनखायो मोजां मोनलायनायाव बे सेल्फिश होननाय बुस्थुखौ लाबोना प्लिज कमेन्ट हरनांगौ ना नङा मोजां मोनलायनायाव नोङो बे सेल्फिश बा सेंग्रा सिख्ला अनलायनाय बा मोजां मोनलायनायाव बे सेल्फिश गावनि ल'खौ बेखौ मालाबाबो लाबोनाङा बेखौ लाबोब्लानो गोबां गिदिर जेंना जालाङो गोबां गिदिर जाथाय जालाङो बे बुस्थुखौ लानानै फैयोब्ला आरो सेल्फिश बुस्थुखौ नों अनलायलायनो सोलों आरो आं बुंखायो आं रावखौबो बुङाखै आंनि लोगोनि जाथाय जानायनि थाखाय आं बे बाथ्राखौ बुजायदों नोंसोर बे बाथ्रायाव आंखौ गाज्रि मोननांगौ जेबो गैया आङो आरो गाज्रि बाथ्रा बुंदोंबा सरि नै ब्रेनाव सोना लानाङा जेम्सआ बिब्दि बुंदोंमोन होनना बर'नाङो आरो आं होनखादों अब्ला नायदो दा आं गोसो थोलायनायनिखौबो हगारहरबाय माने सेल्फिश लाबोनाङा आरो सेल्फिश जानाङा आरो मोजां मोनलायनायाव गावनि साक्सेसनि थाखाय मोजां मोननाङा होननानै आं बुंखाबाय अब्ला दानिया नायदो मोजां मोननाय सोदोबा आलादा अननाय सोदोबा आलादा नंगौना नङा मोजां मोननाय अननाय सोदोबा आलादा आं मोनसे दा एग्जाम्पल होनोसै थारमाने मोजां मोनलायनायनि खेथ्रआव लानानै आङो हौवा हिन्जाव बा गोसो थोलायनायनि खेथ्रआव लानानै आं मोनसे एग्जाम्पल होनोसै नोंसोर बुजिनानै ला आरो गंसे कार i20 ओंखारबाय स्टार्टिंआव i20 ओंखारबाय i20आथ' मास मोनथामनि उनावनो टप ओंखारबाय थागोन नंगौना नङा ओंखारगोन ना ओंखारगोन नों दा फार्स्ट i20खौ बायबाय जोबोर मोजां मोनबाय नंगौना नों मोजां मोनो होननाय सोदोबाव दै मोजां मोनबाय बायबाय नोङो मोजां मोनबाय दा गुबुन फायनायखौबो नों मोजां मोनबाय थाबा जानाय नङा गासैखौबो बेखौ मोजां मोनलाय बेखौ मोजां मोनलाय बेफोरबायदिबा नों जानाय नङा नोङो ओरैबायदि मोजां मोननांगोन गंसेखौनो गोलैसैबा दोलासैबा खुन्दायसैबा नों बेफोरबायदि मोजां मोननांगोन नों बेफोरबायदि गोलैसैबा खुन्दायसैबा मोजां मोननानै अननाय सोदोबा नैयाव दङ ना अननाय नों मोजां मोननानै अननाय सोदोबजों ओरै खालामनो रोंनांगोन नों जेसेबां मोजां मोनो मोजां मोननायनिसो अननाया बारा नंना नङा अननाय मोजां मोननाय नंना नङा मोजांसो मोनो मोजां मोननायाथ' सोलायबाय थानो हायो मोजां मोनो बेखौ मोजां मोनलाय बेखौ मोजां नंना नङा अननायाथ' मोनसेल' सोदोबा अब्ला नों बे गारिखौ ओरैबायदि मोननानै नों मोजां मोननानै अननो रोंनांगोन मोजां मोननायजों लोगोसे माने अननो रोंनांगोन आरो मोजां मोननायखौ अननायजों समान लांफानो हानांगोन अब्लानिया मा जागोन फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन जोंनि मोजां मोनलायनायाव मालाबाबो बायस्रानाय नङा हाबा जानानै संसार जानायाबो गुबुंले जानाय नङा जोंनि लोगो जोंथ' जाय लोगो जोङो माने मोजां मोननायजों लोगोसे अनलायनोबो रोङोब्ला जों जमा खालामनो रोङोब्ला जों माने मा जोंनि मोजां मोनलायनाय जोंनि संसारा जोबोर सुखि जागोन आरो जिबनाव आं बेखौनो बुंनो सानो आरो मोजां मोननाय सोदोब आरो अननायखौ लानानै बुंबाय आरो मोजां मोननायजों लोगोसे अननो रोंनांगोन अननो रोङोब्लानो जों जेबो प्रब्लेम जानाय नङा आं बुङो आंनि लोगोखौ बुंबाय आरो आं दा बेखौ अननाय बुङा अननाय होननाया बे नङा अननोबा नों गाज्रि खामानि मावनो स' थाङा होमबा आं सिख्लाखौबो बुङो आरो बा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डखौबो बुङो नों नोंनि बयफ्रेन्डखौ अनोब्ला नों मालाबाबो गुबुनजों लाइन मारिहैया बयफ्रेन्डआबो नों नोंनि गार्लफ्रेन्डखौ अनोबा नोंनि गार्लफ्रेन्डखौ थगायनानै मालाबाबो गुबुनजों लाइन मारिहैया एडभान्स माखासे सिख्लाफोरा दङ सासे सानैया बयफ्रेन्डबो दङ एडभान्स लाखाना दोनै थारमाने बेफोरबायदि जानाङा आरो नों मोजां मोनोब्ला आरो अनोब्ला नों मालाबाबो 100% नों गुबुनजों लाइन मारिया आं बुङो आरो बे खोथाया 100% रोखाबो नों मोजां मोना नों अना नों नोंनि साक्सेसनि थाखायसो अनो बयफ्रेन्डखौ बा गार्लफ्रेन्डखौ आं बुङो आरो
मोजां मोननाय अननाय ओरै जमा खालामनो रोंनांगोन अब्लासो बेखौसो अननाय मोजां मोननाय बुङो आरो रावदोबो मोजां मोननानै बा अननानै रावखौबो लाइन मारिया बेखौसो अननाय अब्ला आंनि गोसोआव जेसेबां साननाय दङमोन बे हिन्जाव गथ' गथायखौ गारनायखौ लानानै आं जेसेबां हायो आंनि फारसेनिफ्राय बुंबाय अनलायनाय आरो मोजां मोननायखौ लानानै दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदो आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ आरो जायनि जाथायजों गोरोबदों आंखौ अननानै निमाहा हो सरि अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द